खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 5 एप्रिल 2023 बाराय जायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय दिगलि बिल मायंआव सानै बिदा आरो फंबाया गेलेबाय थानाय समावनो दैयाव गोलैलांनानै हरखाबै गबनानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सानै बिदा आरो फंबायनि मुङा जाबाय जाहिदुल इस्लाम 6 बोसोर बैसोनि आरो फारिदा सुल्ताना 3 बोसोर बैसोनि। सिक्किमनि नाथुला हाजोआव मोनसे गिख्रंथाव जाथाया सोराङाव फैदों। हरखाबै बरफनि हाजो गावस्रानायजों सा 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सा 12 सुबुंफोरा गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो गोथौयै दुखु फोरमायदों। वाइल्ड सिकिउरिटि फर्सनि मोनसे हानजा आरो लकेल पुलिसआ तुलियाजानाव गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्स फालांगिरि खालामग्रा 3 ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे बिसोरनिफ्राय ड्राग्स बोखांनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय बिट्टू दर्जी, दीप छेत्री आरो सुरेनजित कलिता। खाम्फा बरगयारि बिथाङा बबे मेगनजों मा गोसोजों ना बिथांमोननि ओनसोला एबसुखौ सापर्ट खालामनायखायसो नामा ना एनडिबि थानाय ओनसोलखायसो नामा रेभिनिउ भिलेजखौनो मियादि पाट्टा हाखौनो 350 नखरनि 3350 सुबुंनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावदों होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। 1964 आवनो बिथांमोना रेभिनिउ भिलेजखा मियादि पाट्टा हा दंखायो। खाम्फाया बबे मेगनजों बबे गोसोजों ना बिथांमोननि एरियाया एनडिबि थानाय एरियाखायसो नामा बिथांमोननि एरियाया आबसुखौ सापर्ट खालामनायखायसोमोन नामा रेभिनिउ भिलेजखौनो मियादि पाट्टा हाखौनो 750 नखरनि 750 नखरनि 3750 सुबुंनि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना नेशनेल पार्कआव सोदों। आरो मानेसरियावबो बिथांमोना मा खालामदों 481 नखरनि 2886 मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनायनि थांखिजों फरेस्ट एरियानि फरेस्ट भिलेजाव थानाय मानसिफोरनि हाखौ बिथांमोना नेशनेल पार्कनि सिङाव सोनानै दा लेन्डलेस खालामना दोनदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। गावसोरथ' कोटि कोटि थाखानि साहा बागान बानायनानै रायजो जागासिनो दं आरो फारसेथिं मोनजायै दुखुजों सैसो नांनाय बोथिसे ओंखामनि थाखाय दावहा नांनाय गावनि फिसाखौ बिथांमोना फरायसालियाव सोसननायावनो बेसेबां जेंना जागासिनो दङ बिथांमोन बायदि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो थादों। रायजोफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।